बे समाव बिथां नखरखौ सोर मदद खालामगोन बेखौ गसाइयासो मिथिगौ। थांनाय बावैसो सान सिगां बा बैसागो बोथोरनि समाव जि बिदा बिथाङा हरनाय माखासे अनसुंथाइ जेरै गस्ला गेन्दि, लंपेन्ट गस्ला, जुथा बायदिसिना अनसुंथाइखौ बिथांमोननोबो गथायनाय जादोंमोन। नाथाय बिनि साननैसो थानानै नैबे बैसागो बोथोरावनो बे बाथ्राखौ जोङो खोनाबाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो मोनसे गोनां बाथ्रा सावरायगोन बा गोनां भिडिअ मोनसे नुदों। बे भिडिअआ मैयानि मोनाबिलिनि समनिफ्रायनो फेसबुकनि गेजेराव गोबां गोसारगासिनो दङ। दा बेखौ लानानै सावरायगोन। बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोनहा बे स्क्रिनाव नुगासिनो जानो हागौ। बे जाहैबाय बारग' एनडीबीए आफादनि दैदेनगिरि दिलीप बसुमतारी बिथांनि बिबोनां। बारग' एनडीबीए आफादनि दैदेनगिरि आरो गोख्रों मावथि दिलीप बसुमतारी, जायबा दिलीप बसुमतारीया बिश्वनाथ सारियाली जिल्लानि, बिथाङा जोबथेसालियाव जोबजानानै गोब्राब बेमारजों गाग्लोबजानानै दङ। दा बेखौ लानानै बिथां नखरनि मानसिफ्रा गोबां दुखु दाहा सहायगासिनो दङ। जेबो राहा गैया। दिनैसिमबो बेबायदि गोब्राब बेरामाव जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बेनि थाखायनो बिथांनि नखरनि मानसिफ्रा जेरै एबसु आफाद आरो बायदि बायदि आफाद गौथुम बा बर' हारिनिफ्राय मदद लुगैदों। नाथाय बे समाव बिथां नखरखौ बय मोनसे बर' आफाद बा गौथुमफोरा हेफाजाब खालामगोन बा मदद खालामगोन बेखौ गसाइयासो मिथिगोन। अब्ला नोंथांमोना गिबियावनो माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय बा भिडिअखौ नायबानो जाबाय। मिथिबायना माने बिखायानो दाबो मावगासिनो। माने मोनसे खोथा खोनादों आरोना, आं दा शेयार खालामनो हागोन बायदि मिथिला। माने जोंहानि आब' आरोना, बिनि गुमैया जिहेतु एक्स एनडीएफमोन, जेलाव दङ बिथाङा। फिसाजो सासेल' दङ। माने जेबो नङा, मोजाङै थानायमोनबा। खिन्थु मैयायो फैदों, नायहैनानै बिब'आ फैदों। जेबोथ' खबर मोनला नालाय जिहेतु। माने दा मानसिया बिखाया आलौगासिनो आरो मोदोमाबो गुजोब्बाय होनदों। जुदि माबा मोनसे जायो, फिसाजो उन्दैखौ लानानै माबायदि संसार जागोन बिलाय? हौवाखौ लामा नायनानै दिनै थांनानै दङ बेसोरा। गसिगोन ना लामा नायनानै। बिखायानो मावगायाखै दाबो खोनानानै। मायाव टेररिस्ट जोनोम जायो, मायाव उग्रबादि जोनोम जायो, निसय नोंथांमोना मिथिगौ। माबा मोनसे गोथौ दुखु मोननायनि थाखाय उग्रबादि जायो ना। दाबो मावगायाखै मिथिबायना। आं मिथिला गिदिर गोलावा मा खामानि मावबाय दङ, मानो बेबायदि खालामबाय दङ मिथिला आङो। आं एसेबां गोथौआवबो हाबनो थाङाखै। खिन्थु मोनसे रिकुवेस्ट, अननानै जाहाथे जोंहा गुमैखौ, जिहेतु सासे हिनजावसा गथ'नि बिफा, उन्दैनिफ्रायनो नुवाखै। दिनै 7-8 बोसोर जाबाय फिसाजोआ। मोनसे रिकुवेस्ट, प्रकाश नार्जारी, जिथुनिखि आबसुनि गिदिर लिडार, नोंथांमोनखौ अननानै रिकुवेस्ट खालामो आङो, जाहाथे जेलाव थांनानै खेबसे खबर लाहै, बिसोरखौ नाहै, मा जादों जाहाथे बिसोरनि ट्रिटमेन्टआव मा नांगौ नोंथांमोना एसे मदद खालाम। बेखिनिखौ आं रिकुवेस्ट खालामो, जाहाथे जोंहाबो राहा गैया। जे बेनि जिखिनि नांगौ, जिखिनि ट्रिटमेन्ट खालामनायनि सुबिदा, बेफोरबायदिखौ जोङो होनो हाया। मा होनो, जोंहा गुमैनि स्ट'रि, दिलीप बसुमतारी बिथाङा जादों बिश्वनाथ सारियालिनि सासे सिअ'मोन। ओमफ्राय बिथाङा जेब्लानोखि आफादाव हाबनानै दंमोन,
बिथाङा बर'फोरखौ ओरैबायदि मदद खालामदोंमोन जेराव दा आङो बारा जागोन बुंबोला आरोना बिनि दैदेननायाव जि साफा सानै गोरों गथ' उजिदोंमोन सब जोंनि गुमैनि आखायावनो उजिदोंमोन जेरैहाय आंनो लोगो सानैसो दं बिसोरखौ गुमैयानो मदद खालामोमोन फरायनायाव माबा मोनसे नांगौबा आरो गैजा रोङि न'खरफोरखौहाय हा हु बायना होयोमोन सोरनोबा मोसौ बोरमा बायना होयोमोन आरो आफादखौ ओरैबायदि सिबियोमोन बियो हारिखौ ओरैबायदि सिबियोमोन जेराव गावहा रिटायार जाखाबाय आरो अननानै 2 इयार्स हारि रैखा खालामबावगोन होननानै बिब'खौ गथ'जों गथायजों गालायनानै बियो आफादाव हाबहैबावदों इमान हारि सिबियोमोन नाथाय बियो दिनै मानो नायफिनजायाखैथाय आं जेबो बुंला बे नानिया ओरैबायदि गाबदों गोसो गोरबोनिफ्राय गाबदों आरो बिथाङा बर' हारिनिफ्राय मदद लुगैदों दाखालि बावैसो बा बैसागो बोथोरनि समावसो जि बिदाय बिथाङा माखासे अनसुंथाइ हरदोंमोन बैसागोनि मुङाव जेरै गस्ला गिन्दि लंपेन्ट गस्ला गामसा बायदिसिना दान हरदोंमोन आरो बै दानखौ जोंनि हानजाया बा जोंनि टीमआ जोबथेसालियाव हैनानै फैदोंमोन आरो बेनि उनाव नैबे समाव मैयासो बे जाथायखौ जों खोनाबाय जे दिलीप बसुमतारी बिथाङा जोबथेसालियाव गोब्राब बेरामजों गोलैजोबनानै दङ बा गोलैनानै दङ बे बाथ्राखौ जोङो मैयासो खोनादों अब्लाबो जों एसे एनैखौ जोङो मदद खालामनो नाजागोन नाथाय जोङो माखौ मदद खालामनो हागोन बेखौ जोङो जोंनि हानजानि गेजेराव रायलायग्रोनांगोन जोंथ' हारसिं मावनो हाया नालाय जोंना माखासे ग्रुप दङ बा माखासे हानजा दङ टीम दङ मदद खालामग्रा हानजा जेरै बिराजा बिथां देरहासार इस्लारि बिथांमोन दङ जोंनि टीमाव दा जों मा खालामनो हायो बेखौ जोङो नोजोर लाखिनोसै आरो हानायखिनिखौ जोङो मदद खालामगोन बेखौनो जोङो गसाइनियाव आर'ज गाबो जाहाथे दिलीप बसुमतारी बिथाङा थाबैनो मोजां लामाथिं फैथों अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो बे नानिया गोबां गाबदों गोसो गोरबोनिफ्राय गाबदों नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय आरो हागौमानि बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो बे भिडिअखौ नुनो मोननाय जायो नोंथांमोना गोदाव सोराव भिडिअखौ शेयार खालामो नाथाय जाय भिडिअखौ शेयार खालामनांगौ बै भिडिअखौ शेयार खालामनो बांसिनानो नागिरा दा बेनिखायनो जायफोरा बे भिडिअनि सायाव एसेबाबो दुखु मोननाय दङ बिथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि